खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैहाय आंनि बे इउटुब चेनेलावहाय आङो मोनसे गोनांथार खोथाखौ आं लाबोनो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबाय था आरो नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो हाजासे शेयार खालामनानै हो आरो जोबजासे नायलांगोन आं आसा खालामदों। जोङो मणिपुरनि घटनाखौ जोङो बयबो मिथिखाबायानो, गोबावानोसै नैबे 4 मेनिफ्रायनो एसे दावरावा बांसिन जादों। नोंथांमोनहा अननानैहाय बयबो आङो रिकुवेस्ट खालामो, बयबो गाव गावनो प्रे खालामनानै होदो जेन' बे मणिपुरनि घटनाफ्रा जेन' सान्ति जायो। मानोना नों आरो आं बायदिनो बेयाव बिमा बिब' बिनानाव आरो फंबाय बिदा बिफा बेफोर गासैबो दंजोबो। जेरैहाय जों संसार जादों न'खर परिबार लानानै जाथि खुरमा बंस' लानानै बिसोरहाबो निस्सय बेबादिनो। मानोना होनबा बिसोरबो जों बायदि मानसिसो। बिसोरनि खस्थ' सैनाय दुखु सैनाय जानो गैया खारनांनाय बे घटनाखौ जों आगोलनिफ्रायनो खोनाबाय थाखाबाय। अननानै बारानिफ्राय बारा जालांनाय बादिसो मोनबाय आङो। ओंखायनो अननानै आं रिकुवेस्ट खालामो बयखौबो, जेसेबांनाखि सुबुं माहारिफोर दं, अननानै जोंनि बेसेन गोसा देहाफोरखौ बा जिउफोरखौ नायनानै बिसिनि बेसेनखौबो जोङो थुलुंगा होनानैहाय जोङो अननानै बयबो प्रे खालामनानै होदो जेन' बिसोरो मोजां सान्थियै बिसोरबो बेबायदिनो थांनानै थानो हायो। बिसिनि गासैबो माने सान्थिया फैफिनो। दिनैहाय जोंहा जेबो बोलो गैया, जों सरखारबो खुङाखै, जों माबा मोनसे जोङो बोलोगोरा मानसिबो नङा। जोंहा अनलि सहायानो इसोरनाव बिना होनायनिल'। ओंखायनो अननानै बयबो इसोरनाव आरज गाबनानै होदो जेन' बयबो बयनिबो बिनायजों बिसिनि गासै खस्थ' मोननाय, बिसिनि गासै सैनांनाय दाङा बाजि बेफोर गासैबो जेन' सान्थियाव फैयो। बेखौनो आं बयनिसिमबो गोसो गुरैयै आं खावलायबाय। मानोना जों नुदोंना दिनैफोरथ' जोङो दाख्लिफोरनिफ्रायनो बारानिफ्राय बारा नुबाय मबाइलाव हिनजावफोरखौ सिन्थाय एथ' अपमान माने सि खुनानैहाय लामा लामा थाबायहोनाय जोङो बिराद दुखु मोनोना, दुखु मोनो। मानोना जों सासे बिमाबो जायो जों, आरो हौवाफोरखौनो जोङो लानानैहाय संसाराव माने फुजियो। दिनैहाय हौवाफोरखौनो जों जोंनिफ्राय देरसिन जोंनि बोसोनगिरि होननानै मानियो। दिनैहाय एथ' अपमान हिनजावफोरखौ माने एथ' अपमान बुंनो हायै अपमान बेबादि खालामनायखौ जों नुदों। ओंखायनो बेफोरबादि गाज्रि जाथायनिफ्राय रैखा मोनथोंसै जोङो बयबो प्रे खालामनानै होनि। मानोना बिसोरहाबो जोंनि बादिनो सायो, जोंनि बादिनो गोसो दं, जोंनि बादिनो सिन्था धारना दं। बिसोरनाव सान्ति जाथोंसै जों बयबो आरज गाबनि। जाहाथे बयनिबो गोसोआव मोजां गियानफ्रा फैयो आरो हादरगिरिफ्राबो जेन' मोजाङै सान्तिखौ खुंना होफिनो। बेबायदिनो जायनो जेरैबादि नांगौ मोनथाय दं बेफोरखौ जेन' हादर बेंगिरिफ्रा होथों जोङो आरज खालामना होनि। आरो बेबादि जेन' अयथासार जाया रावनिबो सायाव, हौवानि सायावनो जा, फिसाफोरनि सायावनो जा, आरो हिनजावफोरनि सायावनो जा, जेन' बेफोरबादि घटनाया जाया। बेखौनो आं बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामो, अननानै प्रे खालामनानै होदो।